खुलुमबाय आंनि मुङा फुंबिल बसुमतारी आरो आं बगाजुलि गामिनिफ्राय आरो गिबियावनो आं आंनि जार्निखौ बुंनोसै आं स्कुलिंखौ डन बस्क' स्कुल कुमारघाटनिफ्राय खालामदोंमोन आरो HS खौ आं पायनर एकाडेमि बर्मानिफ्राय फरायदोंमोन बिनि उनाव आं बोसोरसे ड्रप दोननाय जादों आं बे कचिंखौ माबायाव लादोंमोन LN केरियार इन्स्टिटिउट अफ गुवाहाटी बेहाय लाबाय बोसोरसे बेनि उनाव नीटखौ एप्लाइ खालामबाय ओमफ्राय बिदिनो आंना माबायाव मेडिकेलाव एन्ट्रि जाबाय ओमफ्राय आं दा डाक्टर भुमित बसुमतारी हिसाबै गसंना दं स' आंनि जार्निनि थाखाय आं आंनि पेरेन्टस आरो आदा आरो आंनि फेमिलिखौनो ग्रेटफुल मानियो आं फरायनाया आं उन्दैनिफ्रायनो माबाखामोन एसे आखा फाखाखामोन आं माने उन्दैनिफ्रायनो फरायनायाव बारा गाज्रि नंखायामोन स' एक्सुवेलि आंना नीटनि बारा माबा गैयामोन इन्ट्रेस्ट गैयामोन आंखौ आदाया बुंबाय नीटनि कचिं ला आफ्टार 12 स' बिनि उनाव आं कचिंखौ लानाय जाबाय ओमफ्राय सिन्स इमान मोजां माने गाज्रि नङामोन फरायनायाव स' बिदिनो फार्स्ट आटेमावनो आंना क्लियार जाबाय स' बिराद मोजां मोनदों दालाय माने मोनसे स्टेजखौ पार खालामबाय आं दा आरो दंबावो गुबुन फिउचाराव बेलेग बेलेग दंबावो स' आं आंनि बेस्ट होगोन जियानो जाया मानो आं हायो माने आंनि माने मानसिफोरखौ बा कमिउनिटिफोरखौ सार्भ खालामनायाव आं गिभ माइ बेस्ट बिनि थाखाय 11-12आव साइन्स कर्सखौ लानांगोन माने 11-12आव मोनथाम कर्स दं साइन्स आर्ट्स कमार्स दा बे 11-12आव साइन्सखौ लानांगोन आरो बिनि उनाव कचिंआ अपसनेल कचिंखौ लाबाबो जायो लायाबाबो जायो खिन्थु कचिं लाबाथाय मोनसे एडिसनेल हेल्प जायो माने स' 11-12खौ साइन्स लानानै जास्ट एप्लाइ खालामनांगौ माने बिदि गैया जे बेखौ माने कचिं लायाबा नों नीट होनो हाया नों साइन्स लाबानो नों नीटखौ होनो हायो नों कचिं ला दाला नों एटलिस्ट एप्लाइ खालामनो हायो खिन्थु कचिं लाबा मोनसे हेल्प जायो आरो माने आजिखालिथ' कम्पिटिसन लेभेला बहुत टाफ स' कचिं लाबाथाय हेल्प जायो मोजां मोनदों आं बिदि एटलिस्ट सिनायजाबाय दा माने मोजां मोनदों आरो बहुत मोजां मोनदों